खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मनज सरगियारि इउटुब चेनेलाव जों दा बड'लेण्ड सिल पार्कआव बेरायनो होनना थांनो नागिरदों बिबायजों आंजों टाइमानो जाहैयासै न'आवबो फुजा दंमोन नालाय ओंखायनो एसे लेट जाबाय फैनाया थेवबाबो जेबो नङा खाथिसो जों बड'लेण्ड सिल पार्कआव बेरायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामना हो दसे उनाव सहैसिगोन जोङो बड'लेण्ड सिल पार्कआव माने जोङो माबा जि बानायो नामा बेखौ देखायगोन जोंखौ दे होनबा नायलांबाय था होनबा लोगोफोर जों थांगोनसै पार्कआव लोगोफोर मुगा बागान दाङ'रिया बेवहाय लोगोफोर बड'लेण्ड सिल पार्क माने बेहाय मुगा बागान दंजोबो आरोखि ना बाव मुगा बागान गोजा बेफोर मुगा खुन्दुं मोनो आरोखि ना लोगोफोर सफैबाय आरोखि ना बड'लेण्ड सिल पार्कआव हाबफैबाय जोङो माने मुगानि खुन्दुं मोनो आरोखि बाव मुगानि खुन्दुं मोनोनो बानायो थ' जों मारै बानायो मारै मायो बेखौनो नायनो फैदों मेचिनखौ नायगोन आरोखि ना नैबेनो बिफाङा बेनो थ' नायलांदो नोंथांमोनहाबो देखायनोसै नोंथांमोननो नायसै खुन्दुंखौ नै मुगाखौ बिदि खुयो बायद' এনেকুৱা खुলে ना मुगाखौ हाबजागोन ना बेखौ मा बेखौ रुनो थाखाय बासिदों बेखौ रुनानैसो माबागोन रुनानैसो बैबायदि बासियो नालाय बासिनानैसो नैबे मेचिनाव होगोन लुयो होमबासो माबा लुनोसो बासिदों बेफोरनो लोगोफोर लुग्रा मेचिना नै लोगोफोर बेफोर जाजोब्बाय आरोखि ना औ बेनो बे जाबायना औ बेनो खुन्दुं आरो बे सिङाव एम्फौबो थायो नामा औ बे सिङाव एम्फौ थायो एम्फौ नङाबा जाया होमबाथ' बे माबा बिसोरखौ रुजोबनांगौसो ना गासिखौबो नैखौ रुजोबनांगौ रुवाबा जाया रुवाबा ओंखारा बेफोर गोथांसो आरोखि ना बेफोरखौ रुवाखै दाबो बेबायदि दोगोन ओमफ्रायसो नैबाव आरो दै गुदुं होबावनांगौ फेन ना बे फेन नुदोंना बेबायदि बेयाव द्रामाव होबावनांगौ बेयाव दै गुदुं होनानैसो ओरैजाय हरगोन आरो नैबे माखासेखौ खुबाय आरोखि ना लोगोफोर नैबेफोरखौ माने खुनोबा रुग्रोनांगौनो लोगोफोर नङाबा खुजाया नामा खुजाया ना रुवाबा खुजाया रुग्रोनांगौसो बेहायनो खालामो आरोखि ना मेचिना बेनो बैहायबो खुयो बावबो खुयो माने दै गुदुङाव होनांगौ मेचिना बावबो दङ माबानिया संग्रा जेनेबा खुन्दुं संग्राया नोंथांमोना नायनो हागोन आं खुन्दुं बरनगासिनो माबानिफ्राय मा होनो एम्फौ फिथोबनिफ्राय माने बे फिथोबखौ दै गुदुङाव माबागोन सोमनानै बिनिफ्रायसो बोखागोन आरोखि ना बोखानानै बिदिनानै हारसिं मावखायो माने बोखानांगौ बोखानांगौ थ' बे इन्दि बागाना बिराद गिदिर आरोखि बे एरिया बाउन्डारियानो बिराद गुवार खमसे खम बेहाय बेसेबां बिगा जागोन नामा बे अल हा बेसेबां बिगा जागोनथाय जोंखौथ' मिथिला बेखौ माने गुवार आरोखि ना बे एरियाया मेचिन दंबावो बैहाय मोननै मोनथाम देखायगोन नोंथांमोननो नायलांबाय थाबानो जाबाय माने दहाय एसे आवगाय 3टासोफ्राव फैबा नुजोबगौमोन आरोखि ना गासिखौबो मेन मेचिनखौ नुगौमोन जोङो माने बांद्राय मेन मेचिनखौनो नुनायानो जायासै जोङो फैनाया लेट जाबायना जोंना मोनानासो फैनाय जाबाय ओंखायनो मेन मेचिनखौ नुवासै आरोखि ना जों फैबा जिरायनो हानाय केपासिटिबो बानायना दोनजोबदों फुरा लाइट टाइट समायना साजायना दोनजोबदों आरोखि ना नैबेहाय इन्दि माबा खुनायबो आखिना दोनदों नैबेहाय
नैबे दैया जों आगोलाव फैबा मोजांमोन दै गयोमोन आरोखि ना फाव फाव गनानै बिनि दैयानो बे गोजौजों दावखोगोन आरो बेयावनो गोलैफिनगोन माने मेसिना गाज्रि जाबायदां बेना ओंखायनो बे खामानि होआसै दा लोगोफोर जायगाखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय मुगानि खुन्दुं बरननाय नुफेराखैमोन आरोखि ना लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम नुबाय मारै बरनोमोन ओमफ्राय बरननाय सिस्टेमा मारै रुग्रोनांगौसोनो रुग्रोनानैसो बेनिफ्रायसो मोनसे हारसिंनो थख' गखायो बोबानो जायो बोनानै ओमफ्राय मेचिनाव सोबानो हारसिंनो फानलांबाय थायो आरोखि सोरखियाव फानलांबाय थायो।